खुलुमबाय आंनि दालिमि जि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनै फार्स्ट टाइम कार केक बानायगोन आरो बेखौनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो। गिबियावनो केकखौ बानायना लाग्रोबाय, बिनि उनाव नै क्रिम लगायबाय, ओमफ्राय क्रिम लगायखांनानै नै आरो मोनसे केकखौ जाबनानै होनाय जाबाय आरो ओमफ्राय सिनि दै होदों। सिनि दैखौ माने एसे सिदोब सिदोब जानायनि होनाय जायो, मानोना क्रिमा थाब अरनायनि आरो। ओमफ्राय नै क्रिम होगासिनो, क्रिमखौ होनानै आरो मोनसे जाबबावगोन। नै मोनसे जाबावबाय आरो नै सिनि दै होबावबाय। ओमफ्राय दा जिंखौ हाना लानानै गोजौआव थिखोना होबाय। नै कार बायदि नुहांबाय दा लोगोफोर। ओमफ्राय बेखौ खिरखि दरजानि जखा लानानै नै फुनजोबनाय जाबाय आरो क्रिमखौ। नै फुनजोबनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै कार बायदि नुबाय दा। मा नाम? ओमफ्राय बेहाय नाम लिरबाय। ओमफ्राय खिरखि साखा होबाय। फार्स्ट टाइम कार केक बानायबाय दे लोगोफोर। मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। नै मा जाबाय थादों। जागासिनो जासुला साखा लगायनोसै गाइस। नै ओमफ्राय साखा लगायबाय आरो अरिअ' बिस्कुट लानानै बिस्कुटखौ नै साखा बायदि लगायबाय। गोसोमबालाय साबसिन नुगौमोन, ओमफ्राय गोसोम मोनैखाय बेखौनो लगायनाय जाबाय। नैबे लाइट साखा आरो बे खिबुथि नै बेहाय नाम लिरबाय। नायदो नै गथ'फ्रा जानो गोथाव मोनसिगोन लोगोफोर। नायनायनि थाखाय थेंक इउ।